Hello friends, Hotang channelनिफ्राय बयखौबो बरायबाय आंनि गोदान मोनसे भिडिअजों चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो अलाव थुना होलांदो दसे लोगोफोरजों बेलासिनि बेरायबाय आरोना दैजिरियावनो Pada kesel kerja kan aku dimsa. Coba, risa kita. Nih guys. Gas apa? Kita selalu ini. Gimana? Aku lawan dah. उफाय गैया मा बुंनो आरो बेलासिनि टाइम पास बेरायहैबाय दैजिरियाव ओमफ्राय सासे दंबावो बैयाव नायदो गोलावखा एकदमबारे नुगोना नुवा जाखो खेबग्राया खेबजाग्रामोन नायदो थिग होनांगौ ना मानांगौ बेखौ दा जों दैजिरिनिफ्राय न' फारसे थांसिगोन आरोना ओंखारबोबाय जों भिडिअ' बेखिनियावनो